आथाल खाथिफोर आंखौ खिन्थासिन थांदों बिसोरासो दैमायाव दुगैनो। नों दस' गैयामोनानो न'आव? गैया मानिबा? बारि खना खनाफोराव बयफ्रेन्डजों रायज्लायबाय थाबाय अबाव थांनो मोननो? खोब रायज्लाया बयफ्रेन्डजों। ओमफ्राय फाग्लि नोंलाय माब्ला फैनाय? आंलाय दहायनो मोनफैदों आरो। ओइ फाग्लि मबाइलाव नै मोनसे बुस्थु दं नायनोबा फै फै। ए मानि मा? र'लै र' आब' थांग्रोथों दाहाय देखायगोन। मालै मा? नोंखौ आइया बोरमा दोस्लायनो थांनो होदों। थाङा आं सानफ्रोमबो आंसो थांनांगौ। नोंसो मोनो बोरमानि फैसाखौ आंनो होयो नामा? हे आंबो थांगोन बोरमा दोस्लायनो। र' दसे उनाव थांगोन। wow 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 Bibi bermain bah naik babu halang bah mami ni bayi dongलै हारसिं mini denger nों दहाय मा देखायनो होनदोंमोन होननायलाय नायनि बेखौनोथ' मिनिगासिनो आङो नैलै नाय हे सोरसोलै हि बालनि अबाव मोननाय नोङो लेथ्राद्राय सोरनि बालि सोरनि एक्टरनिब्रा हे मा बयफ्रेन्डआ हरलायो आरो बेफोरखौ हराबा नोंनिया हरा आरो नायाहाय आङो लेथ्राद्रायनो नाङानो रावनिखौबो बिहरनांगौब्रा बेबायदिफोरखौ मदार्न लाभ होननानै बुङो फाग्लिलाय नांसाबबाय आंनो लासिंसिंनो फाग्लिलाय मोजां मोनलायनायाव जाखायोब्रा बेफोरो जेबो नङा नोंसोर मा बिब्दिनो भिडिअ कलबो खालायलायो नामा औ हे आसोरसो बाल नोंबो हरो नामा बिब्दिनो औ हरोथ' र' आंबो हरो आरो हे गिया आरो नोङो गिनांगौखाय हे गिसोहां अबावबा भाइरेल खालामना होबा फोथायथारा आं सेंग्राफोरखौ बयबो बिब्दि फोथायखेबस' जायाब्रा ओइ बोरमा दोस्लायनो थांगोन होननाया थांगोन ना थांलिया औ थांगोन आद्रा जाबाय दे ससेखौ दाहाय खिथा फैगासिनो आङो जागोनलै जागोन नानि थांनानै साइकेलखौलाय मानो माथो बोरमा दोस्लायनो थांनो बोरमा दोस्लायनो थांनोथ' साइकेलखौ नांगौ आइया बोरमाखौ बै मथावरि साथिंसो हैदोंनो गोजानथार साइकेल लाङाबा जानाय नङा मथावरिनि लामायावसो एसेबां सान्दुङाव थाबायना थाङाहाय मा ए ब्रेक गैया खिन्थु आंनि साइकेला थौ जेबो नङा ब्रेक गैयाबाबो गामिनिसो लामा र' होनब्लालाय आं लायनि बारियावसो दोनदों आं साइकेलखौ बेनिफ्राय बोरमानो दैबो लागोन नामा औ बोरमानो दै लांनांगोन अबाव बाल्थिङाव ना औ लाखाबाय आं दैखौ थां माबोरै साइकेलखौलाय दे हनै गोग्लैसिगोन आंखौ no, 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 no. आयदै बालनि नोंनि फान्थाव सायदाबा खोग्लैबायसो आरे बालनि आं बुंखादोंमोन ना नोंखौ साइकेला ब्रेक गैया होननानै आरे बाला गोजौनिफ्राय सालायबोनानै इयाव खोख्लैबाय आथिं आखाइ बायाखैथ' बाल आरे खायलें खुइलेंसो जाबाय दैयाबो गोग्लैजोब्बाय आयदै बालनि आथिङा सासोबाय आंनिया आरे आंनियाबालै आसि बिमाया आरे माब्रैबा साजोब्बाय नोंखौ बुंखादोंमोन आङो ब्रेक गैया होननानै आङो आरो एसेला दं सानदों थै सान्दुं गोसाफ्राव बेयाव मोसौ दोस्लायफैबाय थानांगौ या सिख्लाफोरना माइहाय गोग्लैबायना माइथाय साइकेलाबो गोग्लैना दं माथो आरे आब' सिखारनो हाला आङो आथिङा मुथायबायलै सिखारनो हाला आङो
आब' मा जाखो गोग्लैबाय नामा औलै गोग्लैबाय साइकेलानो ब्रेक गैयामोन दुखु मोनबाय नामा नै आंना जेबो जायाखै बै नानिनिया आथिङा मदखाबायनो सिखानो हालिया ए आरि आगै नोङो गाज्रि मोनाबा बेखौ जोंहानि न'सिम लानानै थांनो हागोन ना ए औ हागोन गाज्रि मोना माखौ गाज्रि मोननोखाय दे होमब्लालाय आगै बेखौ थिखांहैनाय नोङो आं साइकेलखौ लानि दे औ दे दे एसे हागोन दे नाजानो हागोन कारेक्ट समाव एन्ट्रि मारिदोबाल आं नाम्बारखौ बिखासिगोन आं थेंक इउ दे आंखौ दोनफैनायनि थाखाय जागोन जेबो नङा इट्स अके जिराय औ दे नों बे गामिनिनो नामा औ आं बे गामिनिनो ए नोङो अबे स्कुलाव फरायो आं सालापारा हाइ स्कुलाव फरायो ए गाज्रि मोनाबा मोनसे बाथ्रासो बुंगौमोन आं ए मा बाथ्रा बुं गाज्रि मोना दे नों आंखौ एसेबां हेल्प खालामबाय गाज्रि मोना गाज्रि मोनाबा नोंनि नाम्बारखौ मोनगौमोन नामा औ मोना मानो गाज्रि मोननो हरगोन दे आङो होगोन अ माय गड ए मा जाखो माथो एक्सिडेन्ट जाना गोलैदोंनो ओंलै साइकेला ब्रेक गैयामोन फाग्लिया ब्रेक गैयै साइकेलखौनो सालायफिनबाय थायो आं थांनोसै दे थांथ' नाङा र' एसे जिराय साहा लोंलां औ साहाखौ लोंलांदो दिनै नांथ'ला दे आं थारमाने मोसौ दोस्लायनोसो थांदोंमोन बिसोरखौ नुनानै आं माने दोनफैबाय लोंमारला होमब्ला लोंला दे नाम्बारखौ नांगौ होननाया औ दे खिन्थालाय नाम्बारखौ 99900011100 दे होमब्लालाय थांसै थाथ' दे औ दे रा नाम्बार होलायदों आयौ आंनि नाम्बारखौ बिगोन सानाखैमोन आं मोजां दे सेंग्राया फिसाला सासेल' बिमा बिफा मास्टार नंगौ नामा